दिनै सारा आसाम नाङै कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि बे जि सानखौ दिनै फालिदों। दिनै बिथांनि मुङै राभा दिबस मुङै गासै आसामाव बयबो बेखौ अबजार्भ खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफादाबो थांनाय गोलाव समनिफ्राय बिष्णु प्रसाद राभानि मुङै जों बे राभा दिबसखौ बिथांनि मुसुखायाव बिबार बावनानै जोङो बिथांखौ मान होबोदों आरो दिनैनि बे गोथार सानाव बिथांनि सोरगोआरि जिउ आत्मानि आलो गोजोननि थाखाय अरायबो आरज गाबबाय। कलागुरु बिष्णु प्रसाद राभाया सासे गोख्रों मेलेमनि आरो गोसोनि सुबुंमोन। बिथाङा गासै बिथिङाव आखा फाखामोन आरो बिथांनि जि देंखो, बिथांनि जि मेथाइ, बिथांनि जि रिभलिउसनारि सं, जेब्लायबो गोग्लैसोनाय, नासयजानाय आरो जायफोरा माने डिप्राइभ समाजनि गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय बिथाङा आवाज दैखांदोंमोन आरो बेखायनो बिथांखौ कलागुरु बिमुं होदोंमोन। सासे रिभलिउसनारि लिडार हिसाबै दिनैबो जोङो बिथांनि बै खोथा बाथ्रा लिरनाय मेथाइनिफ्राय जों थुलुंगा मोनो, जों इन्सपिरेसन मोनो आरो बेखायनो दिनैनि बे राभा दिबसआव आङो दुलाराय बर' माहारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु माहारिबाद आरो माहारिनि सत्ताखौ लानानै जों जेब्लाबो डेम'क्रेटिक आरो रिभलिउसनारि मोनसे स्पिरिटजों जों हाबा मावबोदों। कलागुरु बिष्णु प्रसाद राभाया जोंनि इन्सपिरेसन। बिथाङा गुबैयै सासे बर'मोन आरो सम आरो थासारियाव बिथांखौ खांनाय बानाय फेदेरनायाव जिहेथु गावनिनो बै समनि बिफानि न'खरसे बा बिफानि आंगो लोगो बिथाङा बिथांखौ जोथोन लादोंमोन, फेदेरदोंमोन। बे हिसाबैनो राभा बिमुं मोनदों। दा बिथाङा बर' न'खराव जोनोम जादों, राभा न'खराव बिथाङा गेदेर गोलाव जादों आरो बिथांखौ खांदों बादों। बर' आरो राभा सुबुं हिसाबै, सासे ट्राइबेल सुबुं हिसाबै जों बयबो जिहेतु खौसेयै सानो आरो जोङो खौसे थांना थानायनि बाथ्राखौ जोङो जेब्लाबो फोथायो। जोङो बिथांनि जिउ जारिमिनखौ नायोब्लानो नुयो। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिसियेटिभआव दिनै बे राभा दिबसनि सानावनो गासै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जोंनि जेसेबां कलेजफोर दङ, कलेज इउनियन बडि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि कलेज इउनिट कमिटि एबसु आरो बर' स्टुडेन्ट लिटारेरि ससाइटि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव जिहेतु बिथांमोना दा कलेजफोरा एफिलिएटेड, दा बिथांमोननियाव गोबां एकाडेमिक ग्रिभेन्सेसफोर दङ। टाइम बाउन्ड रिजाल्ट होनाय आरो एग्जाम कन्डाक्ट खालामनाय, लोगोसेनो एडमिसननि बेलायाव आरो बेबायदि एकाडेमिक माखासे इसुसफोर दङ। सेमेस्टार एग्जामा मालाबा टाइमलि जानो नागिरा, मालाबा कुइसन पेपारनि प्रब्लेम, मालाबा रिजाल्टआ टाइम मथे जाया आरो गोबां बेबायदि मार्किं सिस्टेमाव गोबां फरायसा फरायसुलिफ्रा जेंनायाव गोग्लैनानै दङ। इउनिभार्सिटि अथरिटिजों दुलाराय बर' फरायसा आफादा टेकआप खालामबोदों। खिन्थु बे कलेजफोरनि इन्टारनेल उइदिन दा कलेज केम्पास आरो इउनिभार्सिटिनि सिङाव जिहेतु कलेजफ्रा एफिलिएटेड, बिथांमोननि जिखिनि जेनुइन ग्रिभेन्सेस आरो इसुसफोर दङ बेखौ खोनासंनो थाखाय आरो माहारिबाद बड'फानि आदर्शखौ लानानै बर' जातीयताबाद आरो माहारि दानायाव यां जेनेरेसना जिहेतु मोनसे स्पिरिटनि गेजेरजों जातीय सार्थनि थाखाय नैबे जेनेरेसनखौ जोङो मटिभेट खालामनांगोन, गाइड खालामनांगोन। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम नाङै मोनफ्रोमबो जिल्लायाव जिखिनि जोंहा कलेज इउनिट एबसु दङ, बस लिस्ट दङ, इउनियन बडि दङ, बिथांमोनखौ लिंनानै जों सावरायनायनि हाबाफारि लादों आरो बे मथे दिनै जों बेयाव हांख्रायदों। बाक्सा बा तामुलपुर, क'क्राझार, चिरां, सनितपुर, बिश्वनाथ गासैबो जायगायाव बेखौ जों हाबाफारिखौ लागोन आरो गुवाहाटि इउनिभार्सिटि, डिब्रुगड़ इउनिभार्सिटि, बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मुलुगसोलोंसालिनि सिङाव जायफ्रा आन्दार ग्रेजुवेट कर्सखौ लाबाय थादों बिथांमोननि जाहाथे एकाडेमिक केरियार, बिथांमोननि रिजाल्ट, बिथांमोननि फिउचार जि माने फरायनाय बियो जाहाथे खुनु जेंना नुजाया आरो जि ग्रिभेन्सेसफोर दङ इउनिभार्सिटि लेभेलाव, गभर्नमेन्ट लेभेलाव आसाम सरकार इडुकेसन डिपार्टमेन्ट बा मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर रेजिस्टारजों जों टेकआप खालामनो थाखाय रेडि आरो स्टुडेन्टनि फिउचारा जोंनि जेब्लायबो माने मोनसे माने जोंनि अबजेक्टिभ बिथांमोननि मोजां फिउचार दानाया, हिउमेन रिसर्स दानाया।
बे थांखिजों दिनै जोङो सावरायनो आखायाव